Hi guys, आंनि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। Hi guys, आं मा बुंगोन थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ। दिनै बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि दैख्रं बसुमतारी बिथांनि फंबाय रावदि बसुमतारीया बे बुहुमखौ नागारबाय। बिथांनि हरखाबै बे बुहुमखौ नागारनायाव एबा आस'खान्दा जिउ नागारनायाव न'खरनि बिसि फिसाजों लोगोसे जाथि खुरमा बाय बाहागि रायजो राजा गोबां दुखु मोनबाय। मानोना सेंग्रा समाव एबा रायजो जाफुनाय समाव जिउ खान्दा एबा आस'खान्दा जिउ गोमायोब्ला गोबां दुखु मोनो। अब्लाबो माथो खालामनो खाफालनि लिरनाय। नाथाय बिथाङा गिबियाव फाइल बेमारसो जादोंमोन। बेनि उनाव लासै लासै केन्सार बेमाराव महर लादों। बिथांनि थैनाया बेखौनो फोरमायो दि एसे बेमार जाब्लानो एबा फिसा जाहांब्लानो मोजां डाक्टारनि हेफाजाब लानांगौ। नङाब्ला बे फिसायानो एबा एसेयानो जोबोद गिदिर जायो आरो लासै लासै सोखानो हायै जायो। बेखायनो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बयखौबो खावलायनो लुगैयो दि देहायानो धोन। बेखायनो जानाय लोंनाय जेरावबो सांग्रां जानांगौ। Nang dose tato karena iso nang dose tato angon jaliku kepsera istari kepse ambika jauh kepsera istari